Today we are here in Dimapur. As in the world, tomorrow there will be the celebration of the World International Human Rights. There will be the celebration of International Indigenous Day, Indigenous Peoples Day. So we are here today, coming from different states, and the IFNE we're hosting the program for tomorrow World Indigenous Day. So that is why I also, and today with the United Travels Organization of Assam, and many delegates are still coming. So we are here in Dimapur for observing the International Day of the World Indigenous People tomorrow. So this year our the theme is the role of the indigenous women in preserving the traditional knowledge and transmission of the indigenous knowledge. Thank you. नोंथांमोना मानि थाखाय डिमापुराव दंफैयो फोरमायनो हागोन नामा? गिबियाव आं युनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेशन अफ आसामनि जानानै नोंथांखौ नोंथांनि चेनेलखौ आरो नोंथांनि चेनेलखौ नायग्रा साफ्रोमबो जोंनि बिदा फंबाय बिब' बिनानावफोरखौ जोंनि गाहाम अनसायनायखौ आं बावहरग्रोयो। दिनै जोङो डिमापुराव दंफैयो कारना जाहैबाय गाबोन 9 आगस्ट खालि इन्टारनेशनेल इन्डिजिनास पिपल्स डे होननानै मोनसे सेलिब्रेशन जायो प्रत्येक बोसोरावनो आरो देग्लाय बे सेलिब्रेशनखौ जोङो नर्थ इस्टनि जेसेबांनाखि एआइपिपिनि आन्दाराव थानाय संगठनफोर दं जों जयैनो देग्लायहाय बे डिमापुराव खुंनायनि मोनसे थांखि लादों आरो बावनो जोङो माने जोङो बाहागो लानो दंफैयो। आंजों लोगोसे दा जोंनिनो फंबाय बिथाङा जाहैबाय जन देब बर्मा, बिथाङा त्रिपुरानिफ्राय फैदों, बिथांनि संगठना जाहैबाय त्रिपुरा स्टुडेन्टस फेडारेशन आरो बिथाङा बेनिनो माने प्रेसिडेन्ट। गाबोनहाय नोंथांमोना दि मोनसे मिटिं इन्टारनेशनेल मिटिं खुंगोन बेवहाय मा एजेन्डाफोर दं बेखौ फोरमायनो हागोन नामा? एक्चुअली दाबो जोङो एजेन्डाखौ मोनाखै खिन्थु जोङो मिथिगौ जे जोंहा इन्डिजिनास हिसाबैहाय थागिबि हिसाबै जोंहा जिनाखि मोन्थाय दङ बेफोरनि सायावनो सावरायलायनाय जागोन आरो जोङो जयैहाय जोंनि माने समस्याफ्रा गुबुनब्लाबो फ्राय एखेयानो जोङो कमन इस्युफोरखौ लानानैहाय सावरायगोन होननानैहाय जोंनो अर्गानाइजारफ्रा खोन्थादों। गाबोननि गाहाय आलासिया बबेनि आरो सोर? गाबोननि गाहाय आलासिया जोंनि एआइपिपिनि जेनेरेल सेक्रेटारि जेनेरेल बिथांनि नामा गेम सिमुरे, बिथाङा थाइलेण्डनिफ्राय फैगोन।